नुवाखै बिदाखौ एसे हमनो होननानै आङो थाफैबाय ओमफ्राय मा होनो आंजों बामजानानै बिदाजों फिउ थांनायखाय आं गोजानाव थाफैलायथारबाय आरो टेबोलावनो गाव हारसिंसो गाखोनो हाबावबाय ओरैबादि मानसि गादा बुसिया बिदिजों बिदिया मा फरिखा होनांगौ आं दासो बाहेरायाव जि गोबाव लांबाय बिदाखौ सिरि फरायथ' होननानै एसे हमनो होननानै फैबाय आङो ओरै बिदा जाजोब्बाय होननायखाय हैस मा होनना बुंबावनो आरो दे बिदि जानाय नङा सना हा ए गावनिखौथ' 1 2 खौ फरायजोब्बाय फरायाखै बियो बदमाइसा इनि नुवाखै फोदागोन आंबो बे बुहुमाव लांनानै लाहैबाय थानांगौ जाबाय खुलुमबाय सनाफोर आंनि गोदान मोनसे ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव जे फगमाननाय महर लानाय सनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगसखौ फुरा जोबबाय साइलावमोन जाबाय हानायावनो इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सिगाङावनो सोरबाफोर गोदान बावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना फुङावनो सिखारा लुस'दों आङो लुस'नानै फैनानै रुमसिम फैनायावनो गोलोमदै रथ' गबावनाय आरोना ओरैबादि गरम बोथोर बाब्बावै फुङावनो बेसेबांबा डिग्रिखा आरोना अब्लाबो हाबाफारि होननाय बायदि गावनि हाबाफारिखौ फारि मावलांसैलाय थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिनैल' सानथामजों मा शेयार खालामलांनो हायो फुङावनो जुदि बेबायदि थिं खाबा दानो मोखाङाव हब नांखाबायबा सिलानि सिमेन्टआ होमबा साननानै नायदो मानसिनि मोदोमाव 90 डिग्री गरम जागोन ना जाया भगबान बार होननायबो गैया दिनै आयौ मैया थेवबो एसे बार मोन्दोंमोन आङो दिनै बार होननायबो गैया भगबान दा सानसुनायजों बार खोलो बारलांनायजों बारबाबो जासै सान्दुंबाबो हाय हे सान राजा ओमफ्राय नै जोंहा मैया मा होनो गारि दोनग्राखौ जेने थेने खालामनानै होलांबाय आरोना बे आब'मोना खामला लेंहरदों ओमफ्राय औवाफ्रा गोजामानो गोजाम बेनो बे प्लास्टिकआबो आब'मोना गावसिनि माइ लामग्राखौनो होबाय ओमफ्राय मिन्थावथावनो आगोलाव हायदोबदोंमोन नालाय दा गोजौ जानायखाय एकदम नङा मोनगासिनो दं आरोना खुनुरुखुम सान्दुंनिफ्राय बारग'नो माने ओरैबादि स्कुटिया माने सान्दुङाव थानाय जायो नै आब'मोनना बेयाव गैथ'वामोन ना ओंखायनो आंहाथ' फोरद थिखोयो आरोना बेवहाय थावबो फुंनि सान्दुंखौ मोनजोबखायो आंनाबो दा सान ओंखारनायनिफ्रायनो ओमफ्राय नै दा एसे आरोना बिराद ओरैनो अनसि आंहा दा नैबेखौ होनानै एसे मोजां जाबाय आरोना बेसे थिखां जायो सिङा होनलायो थिखांग्रायाबो सुबिदा गैयाना दाख्लै बिथां बानायना होलांनाय बालानिसो बस्थायाबो जिहांहांसो जाबावलायबाय गुदुं सेस जासिगोन आरोना आङो बेयावबाबो एकदम बेलासियाव सान्दुं नाङो मैया नुखाजोब्बाय आङो जेरैबो जारलासो साया गैयाबाथाय आरोना थ' सोलिबाय थाथोंसै जेने थेने दाखालि जों फैजेननायावहाय जों प्लास्टिक बायनानै ओरैनो खोबथ'दोंमोन दोनथ'दोंमोन ओमफ्राय प्लास्टिकआनो फोल्लाब जालांजोब्बाय नालाय दा ओमफ्राय आब'मोना गावसिनि माइ लामग्राया एसे गोरासिन जायोना खोब्बाय आरोना गारि गंसेयावनो जाखायो नै गंनै दोनबाथाय जिङाव सान्दुंसो नांखागोन मा फरिखा मालाय बाबा दिनै मोजां लिरबो नङाबा दामा पेट्टा थां बारा टाइम जायाखै हो जिं थां मिथिबाय उरायनो दरखार गैया ओइ नै इसोरा मागै मोनाबा थाङाखै लासै थां जिं रायज्लायस्रो लांबावगोनसो आरोना इसोर बैयाव थायो हारसाफोर ओमफ्राय ओरै सासे सुबुङा आदार थुमनायाव नोंहालाय मानो गसंहां माहां जाबाय थानांगौ जाखो दे सासे बिमा सुजाया सना जादो लोखि आयौ खि सना दै लोंदो जाला उदै बुंबाय दे हरदो होमबालाय आं दोनसै मानोथो लानाय नोंलाय मेगन गिदिर दै लोंदो दे उदै बुंबाय जाबाय जादो ओमफ्राय ओरै बिमा बुरै लाबोनाय खांख्रिखलायाबो दंबावो आरो आं बायनायाबोथ' थाइब्रै ना मा दंखायोमोन बेखौनो दिनै एवनोसैलै आङो ओमफ्राय नै बेस्रा फाथैयाबो रानथाबलांजोब्बाय आंबो आइथांनायनिफ्राय जायासैनो आरो गयाबो नै आयै मुसिलायलांबायसो नै फबनायथ' नङा माबा सोमनायनो आरोना आहाबो अबेबा सोमनानै दोनफिननांसिगोन सोलायनो नङाबा एम्फौसो जालांलायलांसिगोन खांख्रिखलाखौ लागावनानै लागोनसै जय हो ओमफ्राय लोगोआव नै बेखौबो सोमनानै दोनदों आं ओमफ्राय नैबे काबुलि बुटखौहाय बारा थिग जानाय मोना आं भाजायावहाय लाब्रायावसो थिग दं ओमफ्राय भाजायाव बेसो बेस्ट आरोना आरो बेयाव एड जाबावगोन आलु दरनैसो आरोना साननि मोनानि बेखौनो बरिया एवनानै जानोसै आं आलुखौ दा फिसानानै एसे बासिना होनोसै बुटखौ जायोबा बासिना होनोसै जायाबा जायासै
बिमाया हले साननैमोन थोथारसिगोनहाय खांखला लकेल जा गोथाव मोदोमदों फाजाया आरोना आइमोननि लकेल गायनाय ना बरिया आरो खनसे दुगैबावबाय माने 10टानि गेजेरावनो खननै दुगैनाय जाहैबाय खानायफ्रा एकदम बारा थिखिनियावसो थांबाय आंनानै एकदम आगोलसिम बाब्रि बायदि ओंखारलायबाय आरोना ओरैहाय सोरबा सोरबा नुफ्रांनायफ्रा नुफेरिफ्रा याय माथो बाब्रिया होनलायलायनाय बारेन्दाया होनलायलायनाय फोनांनोनो हाला आरो ना खानायखौ मोदोमाव ओरैबायदि ओरैनोबाबो आंना गोजौआवल' थाहैखायो खानाया जेरावबो साइज जाखाया बिनि सायाव गरम नालाय बिदि आरोना ओरै थालायबा नै आयु आइ हालाहां फट' मोनसे लानो हाय सनाफोर र' लोगोसेनो ओमफ्राय गरमजों माबायाबो मबाइलाबो हें जानो हमहांबाय ओमफ्राय आरो आलासि बिथां फैनानै दंफैयो बोरो आंना आलासिया गरमाव हेस फेस आरोना गथ'फोरजों नालाय गेलेदों उफाय गैया बेनाबो जायगा गैया आंनाबो बिदिनोसै कटेक नाटेक आरो गरमजों सेला औ ओमफ्राय गाननो लाबोदों गानबायबो आरोना स्रायनो गोदानखौहाय बिबाजै समायदोंना एसे मानसि गोसोमखौ मा समायलायनो नांबाय थाया दा गोदान नालाय बोरैबा खारां जादों माइदिनो बुस्थुआनो ओमफ्राय गोजांबासो ग्लेब जागोन ना दिनै सुरु खालामबाय आरोना थिक थाक आदै बारनाय ग्रोब ग्राब आरोना मानसि गोजौनि एकदम दख'नाफोरखौ सोनानै थाबाय थानो हाला नाइटिफोरखौबो सोनानै थाबाय थानो हाला औ आरो मा होनो बिबाजै फाखनाखौ नुजालायनायबो गाननो हाया जाहैबाय एसे बार नांनायनि खनजिथा बिनानावनि बायदि बै गोजा ओरै फाखनाखौ नुजालायनाया जोंहा ओरैया बिदिखौ गाननो हाबालाय रेहाय मोनो नंमारगौहाय आखाइ खान्दा गस्ला गानबाथाय गरमाव एसेबाबो रेहाय मोनो ओमफ्राय ग्लोम ग्लाम आरो आंनाथ' नै दा बुंसै गरमाव गरमबावसो आरो बाखि सुथिनि माबाफोरा आखाइ गोलाव गोजाना बेखौनो थ्रोब सोबाय आङो र' आंबो बिगि ब्लाउस नागिरफिननांसिगोन आरोना गोदो गोदाय गानग्रा बायदिया गरमाव अयथासार जाथारबायना गानदां सोनाबा ओरैबादि खावबो खुबो जिरायनानै दङ जोङो जेबो नङा लासै लासै आवगायगासिनो माने 2 स्टेप भेरिफिकेसन दंमोन नालाय खालामाखैमोन ओंखायनो बिथांनिखौ खालामबाय लासैनो मनिटाइजेसनबो जालांसिगोन र' बावला पार्टि मोनजागोन ना मोनजायाथाय आङो थुला थुलि होनायनि मोनजागोन आं लेंहरगोन आं गासिबो खाथि खालानि साख्रि नायग्रा गासिबो लेंहरजोबगोन आं 1 नाम्बारावसो थाहैगोन आं मिन्थिया आङो साखि नायग्रायाव आंथ' बिराद खस्थ' मस्थ' आंनिखौ खालामनानै लानाय जादोंमोन माने आंनि मबाइलावनो नायबाय माखासेखौ लिरनानै दोनथ'लायनानै मनिटाइजेसननि समावहाय खिन्थु नैबे आंहा बिहामजोनो गोमाना होनायाव बांद्राय प्रब्लेम जानाय नङा मानो होनबा आंनि मबाइलाव नायनानैहाय बिनियाव डाइरेक्ट खालामनो हागोन आरोना बिदि लिरलायलायनानै दोनजानाय नङा ओरैबादि खस्थ' जाबाय 2 स्टेप भेरिफिकेसन खालामनायावनो नायलाय बेफोरजों एफाजोंनो मनिटाइजेसनखौबो एप्लाइ खालामखाबाय ओरैनो गरम गथ'फोरनि गरम मनिटाइजेसनखौबो एप्लाइ खालामबाय खिन्थु प्रग्रेसाव दङ आरोना एसे टाइम लाखायो साननै बा सानसेनि उनाव खिन्थु आंना हरावनो फैदों आरोना दा बायदियाव बानायबाय ओम नम' शिवायनि नाम लानानैहाय ओमफ्राय हरावनो फैबाय आरोखि दा नोंना हराव फैयो ना मायो नायनोसै जेबो टेनसन गैया जानांगौ जागोन आरोना फारि फारि बयनाबो जालांजोबथोंसैहाय सनाफोर खस्थ' खालामनाय नङा होमबा गरम नाङा मा नाङा गरम मिन्थिया मा मिन्थिया गथ' गथाय मिन्थिया जेने थेनेबाबो एसे ब्लग बानायदों नोंथांमोनखौ एसे रायजा होनजाबाबो एसे इन्टारटेन खालामनो सेस्था खालामदों बेयाव मनिटाइजेसनफ्रा अन जालाबायनो थायोबा फैसाफ्रा जेब्लाखि मोनदोला आरोना मनिटाइजेसन जाखांबानो गुगल एडसेन्स फैखांबानो एसे आर्निंआ जालांबाय थाखायो मालाबा 6 थाखा मालाबा 7 थाखा थ' बे बुस्थुआ बयनाबो जाजोबथों आरोना बयनाबो जाजोबनांगौ नायलायलायना होबाय था ओंखायनो नायलायलायाबाथाय जाया नायलायबाथाय जाया फिसा फिसा चेनेलफोरखौलाय बेनोथ' नायलायनानै होथारनांगौ आरो माथो ओमफ्राय आंबो माने आंनिखौ बानायनायनि उनावनो आरो मनिटाइजेसन नामखौनो नायफेराखिसैना बिराद गोबावजों ओमफ्राय मबाइलाव नायै बानायबाय आरोना यगिनि भिडिअ बिराद नायो आङो बियो बिराद मोजां बुजायो बिराद मोजां फोरोङो बेनिखौ नायनानै आं फल' खालामनानैहाय माबायो आरोना खालामलाङो आरो फारि फारि र' दा नायनोसै लासैनो आरो जायफ्रा बिथांजों गोदान लोगो जाफैदों नोंथांमोनाबो आंजोंबो गोदानै लोगो जाफैदों हाइलुरि ब्लग्स थांनानै एकदम बेगल'है बेबो बेग बिबानो बेबो हरफिनखायो बिदियाव 1 नाम्बारसो आरोना बेग हरफिननायावबाथाय नेनानै थाबाय थाखायो लोगो आरो भिडिअ'आवबो नायलायलायबाय थाखायो गथ'फोरजों नांलाय खमलायबाबो जों अन खालामनानै दोननानै नायलायलायो ना मा होनो उफाय गैया बिदिनोखा जोंनि जिबनालाय बेनि गेजेरजोंबो नै माने मबाइलखौ मोनबाथाय माने एसे होलायबाय सोरनाबा एसे दिरियै आंनि नायनायखौ मिथिहैयो लोगोफोर आरो
नोंसोरबो आंनो माबा हरफिनदो आरो ना नायफिनलायदो बे हरफिनलायदो बिदि नङाबालाय बोरैथो जोंलाय आग बारायलांनो हानो बेनोथ' थारमाने फिसाजो फिसालामोना एगजामाव दं नालाय बिसोरथ' फरायथ'वाखै नालाय ओंखायनो खामानिखौ एसे मावनानै लाबाय दा बिसोर फैबानो फरिखानि जों नारां बेस्थ' जानोसैलाय हाख'वा जानोसैलाय आरोना बेखिनियानो आलाय सिलाय माइ गायनो थांनाय बायदि जालायदोंहाय दख'नाया फैखोखोनो आजा थांदो दे जेबो मोनजायाखैहाय उना खाना दखाना बन्द' जाबाय गावसोरनो जोंनो एकदम एसे टेलिफनाव खामानि मावबायबायना नों गथ'फोरनो थांदो सना थांदो टाइम जाबाय आब'आ फैबाय बे बाय बाय दे नों बैयाव चेक खालामबाय था दे इमेलाव चेक खालाम इमेलाव चेक खालामदो ओमफ्राय आंबो थांबा फैबा जागोन दे थां दसे गाबबाय दसे गेलेबाय गथ' माखाया लेथेर फेथेर एबार बिमाया एसे स्रां खालामस्रांसैलाय ओंखाम जानोसै सना आयै लोगोआबो थांबाय हेब्बाय गरम मोनबाय फैदो फै ओमफ्राय बेजों लोगोसे आंबो ब्लग्सखौ दोनथ'नोसै आइ बाबा फैलाय फरिखा माबायदि जानाय बरिया खोनासंनानै ला रायजोफोर ओमफ्राय देनां आं उनाव पेपार चेकिंआवसो मोनसिगोन आरोना क्लियार जादों माबाया कुइसन एन्सार्सआ ए देखो मोनसे लिराखैयानो जाबायानो 50 जाबायनि फरिखा मोनसे लिराखै बाखि ओमफ्राय स्पेलिं चाटनि आरो मा खालामबावनो दे दा आङो दोनथ'नोसै जायफोर आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुराय जालांबाय एसे एनै बेखौनो शेयार खालामबाय आंनो एसे एनै बेखौनो शेयार खालामनाय जाबाय मा जादों मा जायाखै मा खालामखो मा माखो थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय